ओमफ्राय बे आस्थामखौ हौवा गोदाना हिन्जाव गोदाननि आस्थाम आसियाव गानहोगोन रिं फिंगाराव। हिन्जाव गोदानाबो बिब्दिनो उनाव गावनि फिसाय जागोननो बिनि आस्थामाव गानहोगोन। बेसा गावनि गोसोजों मोजां मोननायजों बेखौ गानहोनाय जायो आस्थामाखौ। ओमफ्राय अननायजों लोगोसे गावनि गोसोखौ बेखेवनानै होनाय जायो। गोसोखौनो गथाय सोनानै होनाय, गथाय सोमनानै होनाय जुलिया। दा बेनिखायनो बे समावहाय आङो दे गानहोदो दे। आङो सोमदोन बसुमतारीखौ सोंदों, बे आस्थामखौ गानहोनायजों लोगोसे दिनै नोङो थरायना नार्जारीखौ गावनिनो हिन्जाव होननानै नोङो आजावो ना? आङो मिस थरायना नार्जारीखौ सोंदों, बे आस्थामखौ नोंनि गोसोजों गानहोनायजों लोगोसे सोमदोन बसुमतारीखौ गावनि फिसाय होननानै नों आजावो ना? माला दंबावो होनबा बे गानहोदो दे। मा दंबावो समायहोदो दे होननानै। बे माला रोंसेबा जरा गैया, सानैजों सासे बुजायो दे। बेबो दे हेबदो एसे मोनसे हेबदो। बे सानैजों सासे बुजायो दे। माबा दंबावो बेलाय दा लाजिनांदे। सिगां सोमदोन बसुमतारी आंनि उन बुंदो दे। बयबो खोनासंदो दे रायलायखानायखौ। दिनै आं मिस थरायना नार्जारीनि आगदा आखाइखौ हमनानै बेबायदि रादायखायोदि इसोरा जोंखौ बे बुहुमाव जेसे गोबाव दोनगोन एसे गोबाव समाव थैनाया जोंखौ आलादा खालामनांगौमानि मोजांसिन एबा गाज्रिसिन सम सफैब्लाबो गुबुनखौ नागारनानै बिनि सुखु दुखु खैफोद आफोद गासैयावबो आं गोथार गोसोजों जेब्लायबो अनज्लायगोन। बेबायदि इसोरनि सिगाङाव आरो गोथार मन्दिरनि सिगाङाव रादाय खानायजों दिनै आं थरायना नार्जारीखौ आंनि जुलिनि हिन्जाव होननानै आजावबाय। बुं दे। दिनै आं सोमदोन बसुमतारीनि आगदा आखाइखौ हमनानै बेबायदि रादाय खायोदि इसोरा जोंखौ बे बुहुमाव जेसे गोबाव दोनगोन एसे गोबाव समाव थैनाया जोंखौ आलादा खालामनांगौमानि मोजांसिन एबा गाज्रिसिन सम सफैब्लाबो गुबुनखौ नागारनानै बिनि सुखु दुखु खैफोद आफोद गासैयावबो आं गोथार गोसोजों जेब्लायबो सिबिनानै अनज्लायगोन। बेबायदि इसोरनि सिगाङाव आरो गोथार मन्दिरनि सिगाङाव रादाय खानायजों सोमदोन बसुमतारीखौ आंनि फिसाय होननानै आजावबाय। दिनै जेनोखि बे रादाय खाना थांसै आरो इसोरा दिनै जायखौनोखि जुग होबाय गुबुन गोहोआ माब्लाबाबो संसारनि बसुमतारी